होबाय आं नोंनो गोसोखौ सना होबाय आं नोंनो गोसोखौ गैला जाहरो जाहैदों बेखायनो दिनै गामियाव फिथा देहैथारदों आरोना बाराबो स्रो स्रो बारगासिनो हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय जालायबाय ससा खालामो बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ स' लोगोफोर दिनैनि भिडिअ मा जागोन नोंथांमोना आंजों लोगोसे नायखालांदोलाय अब्लानो मिथिखासिगोन स' लोगोफोर दा भिडिअखौ स्टार्ट खालामसै आंजों लोगोसे नायखालांबाय थादो दिनैनि भिडिअ मा जागोन लोगोफोर आङो दसे न'खौनो फोसाबसै आरोना मामिखौ बिफाया लाबाय आरोना ओंखाम जाखांनानै आङो दसे न'खौनो फोसाबसै होननानै न'खौनो फोसाबबाय आरो आं नै मामिया बिफाजों गेलेबाय थादों आरोना न' सिङावनो गाबबाय मामिया गाबबाय Indra nunggu nabilan oi mami gapai sih nak datang Indra nih oi Indra mami gapai sih nak datang गोजौ-गोजौनिखौल' फुगारना दोनथ'नोसै आरोना मालाबा टाइम मोनबा खोरखिखौ फुगारनोसैलाय दा खनसेनो हाया नालाय मामियाबो उन्दुवाखै गाबो दसेनो बेखायनो मालाबा टाइम मोनबा फुगारनोसैलाय आरो दाबो सिखारलायबायसोनो मामिया आद्रा जालायबाय फिसाजोंसो गाबना होलायबाय जारलासो देलायग्राफोरानो केदुला नांफैजोबो आरोना नै आं ओंखायनो फुगारनो नागिरदों आरोना आरामसेनो बिथिं फिसाजोआ नाहरगासिनो आं खामानि मावनायखौ नै बिफाया उन्दुगासिनो हनै दायो बाथरुम फुगारसां मेंख्ल' जाजोब्बाय बेखौ गारनानै लाग्रोनि र' फुखांबायबो फुग्रायाबो बायबाय जा खालामनो आरोना बायखाबायमोन आं गोदानखौ मोनाखै आरोना गोदानाव बाय थाखां बोराय फुरानाजोंसो फुखादोंमोन आरोना ओमफ्राय बायबायबो आरोना जारलासो ओमफ्राय दैखर फुग्राया आं दा एसे फुनोसै लिमोनद्रा जानानै दंथारो नै बेजों एसे फुनोसै आं बाथरुमखौ एसे मानजिनोसै लिमोनद्रा बाला होनानै फुनोबा मोजां जाबाय आं फुग्रोनोसै दे बिदिबा र' बाला होनो मोनबा मोजां जागोन गोरा दायो आङो फुखांबाय आरोना ओमफ्राय न'खौ सिबना लानोसै आं दायो दुगैखांबाय आरोना ओमफ्राय मामियाबो सिखारबाय आरोना गेन्द्राया लाथ'दों ओमफ्राय आं दा मोनाखाबायबो फुजा होग्रोसै आरोना आइ गैया आइया गामियाव फिथा देनो थांदों आरोना ओमफ्राय आं दा फुजाबो होनानै लाखानोसै दुगैखांबाय आङो फुजा होखांनानैसो मामिखौ लानोसै आङो
आइया दाबो फैयाखै आरोना जोंनि आइ फैनो नागिरदों आरोना लोगोफोर गाबोनहाय ओमफ्राय बेखायनो जोंहानि आइ बिखुनजोआ जोंहानि आइनो एन्थाबनि लारु जाहोहरो जाहैदों बेखायनो दिनै गामियाव फिथा देहैथारदों आरोना बे आइया आं आरो माने एफा गोजाननिफ्राय फैनाय फिथा जाहोथारगोन आं होननानै मालाय देनो थांदों आरोना आइया ओमफ्राय दाबो फैयाखै आइया दा देखांबाय खोमा माने गामियावसो देहैदों आरोना जोंहा माने बिदि उवाल गायहेन देंखि ना मा होनो बिदि गैया नालाय ओमफ्राय हजों आइजों दहाय थांफानानै देहैदों आरोना गामियाव अखा हागोन खोमालै अखा दोमैदों नै माखासे बाजालायबाय एक्ट्रेसा बाजालायबाय नै लामायाव बेरायनांगौ लामायाव गारि नायनो नागिरदों गारि नायसै नायबाय जोंहा र' मारैबा खुवा होनदोंहाय दिनानो अखा दोमैदों नै अखा हागोन खोमा मा बानाया जोंना मारै जाखो गन्थं सुरुबखौ लायथारदों बेबो गारि नायनो नागिरो नै मामि गारि नाहरदों लामायाव बेदांदां थाबाय थानोसै आइया दाबो फैया मारैबा खुवा नुदोंहाय बोथोरा दिनै ना मामि नों खुवा नुवाखै बोथोरखौ नुदों नै आरामसे साजायखांबाय आंहा नुफेराखैना बियो नुफेराखैना आङो खाथियाव नायनो र' आं खाथियाव देखायनो नै मानसि गाहायाव जाखो मामिखौ बानाया होननानै देन्जार गाहायावसो जाबाय फिसा बानायानो माबा ना मामि उन्दुथारा बेबो दिनै उन्दुनो ओंखारथारा साहा फुदुंदों जोंहा साहा बाजानानैसोलाय साहा लोंसै साहा गाबख' दैलि जाथारदों दाना नै गाबख' दैलिया मामि गाबख' जाथारदों मामिया साहा फुदुंनायाव थाफायोनो साहा लोंनो गाबोन जोंहा साहा लोंनो नागिरदों आबौनो साहा फुदुंनो बाराबो स्रो बारगासिनो आइखौ गेन्द्राया लायनो थांबाय आरोना मोनाबाय ना आइया मैगंबो खादों नामा नो उन्दैनायाव गोबाव जाबाय मैगंबो खाबावबायना ओंखायनो मोनाबाय ओमफ्राय गेन्द्राया लायनो थांबाय आरो गाबोन साहा फुदुंदों साहा लोंसै साहा बाबाजों साहा बाबाजों आंजों लोंसै गाबोन नोंबो लोंनो लुगैदों नोंलाय बाजानानै माबायदि दल' थाबाय थादों उन्दुथाराखै गेन्द्राना दाबो फैया साहा लोंखांबाय जोंहा गेन्द्राया आइखौ लायदों दाबो उन्दुआ नालाय मामिया बिराद मेगन राथारदों मामिया आबैमोनखौ नेदोंना गारि नाहरनो गाबो दाना गारि नाहरनो नागिरो आयौ मा रंजासोदों अखा हाथारगोनलै गाबोनबा हले दासो सिजायबाय उन्दुसिगोन बेयो बिमानैया लादोंमोन ओमफ्राय थाथारा आं बादोंमोन आरोना ओमफ्राय बिमानैया दसे बामनो होननानै बामबाय जि गाबबायसो एंजानायनि ओमफ्राय आं बाफिनबाय आरो बाफिननानै गाबगालायबावो सैथानथारसै आंनि मामि सुनाया होबाय आं नोंनो गोसोखौ सना होबाय आं नोंनो गोसोखौ बिबिजों थानो मोनबाय दासो नै बेसर मैगङा बेखौनो खानानै लेट जादों आइया बेसर मैगं गोदैथार दहाय जानाया गोदै मोनाखै नोङो आंहा गोदै मोनदों दाउखा हानानै गोदान आराम रज'दों नै सिगां खुबैनायनि बेगर रज'नाय मानाय बेगर गलांनानै थानाय आराम रोदोमदों नै आंहा गोदै मोनदों गेन्द्राया गोदै मोनाखैनो नालेंखर सुरखिनाय थाइथाम थुगोन नै नालेंखरा फिसा फिसाथार ओमफ्राय माथो गोमो दंलायो बदोना बिदै माबानो नागिरो बिदैयानो गैया आरो होमबा बिदै लोंनो नागिरनाय फिसा नालाय गैला साम'सेल' खोमा साम'सेल'
बेन्दोंफोराव गबाय गेन्द्राया बिथिंनो नालेंखरखौ एन्थाबाव होनो थाखाय आरामसे बानायखाबाय आरोना नै गैला ओमफ्राय आङो नै आलु लाब्रा संबाय आरोना ओंख्रि आलु लाब्राल' संगोन दहायनि बेसर मैद्रुबो दंखायो ओंखाम जानखासै र' सिनि सिनिसो होदों सिनिखौ सिनि एवग्रोदों ओंखाम सिफ्लेनाय बायदि नुखाबाय नों ओंखामा हाजो रखमनि बेथ' होजोबगोन ना बेखौ एवनानै नालेंखरखौ होगोन साराय गिदिंलायबाय नै गेन्द्राया ओंखाम जाया आरोना बे मोनायाव रुटिसो जायो ओमफ्राय नै नाबाय आरोना बियो दायो ओंखाम जाखांबाय लोंखांबाय लाइट खोमोरजोब्बाय आरोना आं दा मामिखौ लानोसै मामिखौ आइया बागासिनो आरोना बिबायजों बाजादोंमोन दासो लाबोदों आङो दा मोजां मोनबाय साननिफ्रायनो दुइथानिफ्रायनो उन्दुवाखै दुइथानिफ्रायनो ओमफ्राय बिसोरनो थाबाय थादों आरोना ओमफ्राय खामानि मावबाय थादों ओमफ्राय बेलासियाव